बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों। बर' थुनलाइयाव डक्टर बारदैसिला नार्जारीनि बिहोमा। नंगौ, गावनो सुजुनानै दिहुननाय गांनै बिजाब बेखेवदों डक्टर बारदैसिला नार्जारीया। बाथौनि गुदि नेमखान्थि, सान्थौ बायदि बायदिफोरखौ नायबिजिरसंनायनि गेजेरजों आन्डारस्टेन्डिं बाथौ रिलिजियास अफ the बड'स बिमुंजों बाथौ धोरोमारि गांसे बिजाबजों लोगोसे नों आंनि दोंसे खन्थाइ बिमुंजों गांसे खन्थाइ बिजाब दिहुननानै फोसावदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर बारदैसिला नार्जारीया। दिनै बेलासियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कारिगावआव डक्टर बारदैसिला नार्जारीनि बे गांनै बिजाबखौ बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देदला मांग्रा गयारीजों लोगोसे दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोन गांखंनि आफादगिरि सोरां ब्रह्म, दुलाराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालिनि आफादगिरि नायस्रां औवारी, माइनाव आफादनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव गावनि सुजुनानै दिहुननाय बिजाबजों लोगोसे बे बिजाबखौ सुजुनानै दिहुननायनि आन्दोनि थांखिखौ फोरमायनानै होयो डक्टर बारदैसिला नार्जारीया। बेजों लोगोसेनो बेखेवगिरि आलासि महरै दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देदला मांग्रा गयारीयाबो माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। खुलुमबाय। दुलाराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कारिगाव कमप्लेक्स, बेयावहाय आङो दिनै गांनै बिजाब बेखेवफैदों। गांसेया जाहैबाय आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ the बड'स आरो गांसेया बर' खन्थाइ बिजाब। खन्थाइ बिजाबनि मुङा नों आंनि दोंसे खन्थाइ। बे गांनै बिजाबखौ आङो गोबां बाथौजों सोमोन्दो थानाय गेदेमाफोरनि आखाइजों बेखेवहोनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। बिजाबनि थांखिया बेनो जे आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ the बड'स, बे बिजाबाव आङो बाथौनि सोमोन्दै माखासे बाथ्रा लिरदों। बाथौजों सोमोन्दो थानाय रिचुवेल्स, बिलिफस, बेफोरो बे बिजाबाव बेरखांहोनो नाजानाय जादों। आरो बे बिजाबखौ लिरनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जेन' जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरा गोबां गावारि जेंनानि नागारनो हायै जेंनानि खार'नावहाय बिथांमोनहा गोबां बायहेरायावहाय फरायनायनि बेलायावनो होन बा माखासे गावारि खामानिनि बेलायावनो होन गोबां गोजानाव थाहैनो गोनां जायो, जायनि जाहोनाव बिथांमोनहा बाथौनि सोमोन्दै मिथिनो लुबैब्लाबो, धोरोमनि सोमोन्दै मिथिनो लुबैब्लाबो गोबां गेदेमाफोरजोंहाय जथाबनानै बिथांमोनहा सोलोंनो बा मिथिनो, खोनासंनो बेखौ मोना जानो हादों। बेफोर गासैबोखौनो नोजोर बोनानै आङो आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ the बड'स बे बिजाबखौ आङो सुजुनानै दिहुननाय जादों। आरो आंनि नों आंनि दोंसे खन्थाइ, बेयो नैथि खन्थाइ बिजाब, जाय बिजाबाव आङो माखासे मिथिंगायारि नुथाय, आंनि साननाय, लुबैनाय, हास्थायनाय, बेफोर गासैखौबो ज' लिरथुमनानै आङो बे खन्थाइ बिजाबावहाय गासै 94 खन्थाइजों बे बिजाबखौ दिहुननाय जादों। नोंथांनि जे दिहुननाय बिजाब, बे बिजाबा बिजाबखौ जोंनि ओनसोलनि साखाथि बारिनि औ, मोननो हागोन, मोननो हागोन। नों आंनि दोंसे खन्थाइ बे बिजाबा एभेलेबेलानो, नाथाय माखासे जाहोननि खार'नाव आङो इंराजि बिजाब, जायनाखि आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ the बड'स, बे बिजाबखौ आङो गोबां बिबांनि खालामथ'नो हानाय जायाखै माखासे टेकनिकेल इसुसनि खार'नाव। नाथाय हाबथासे हाबथानैनि गेजेरावनो बे बिजाबखौ अनलाइननि जोहै एमाजन, फ्लिपकार्ट आरो गोबांथार जोंनि नियारेस्ट लाइब्रेरिफोरावहाय बे बिजाबखौ एभेलेबेल खालामनानै होनाय जागोन। बेसेबां मिजिंथिदों बे बिजाब फरायनो थाखाय? अनसायजानायखौ? अनसायजानायखौ माबायदि? औ, एसे जुदिसो साननानै नायोब्ला आङो साननैसो सिगां फेसबुकआवहाय बे मोननै बिजाबनि सावगारिखौहाय होनाय जादोंमोन। बेयावहाय गोबांथार आङो बिजाब फरायगिरि माखासे बिथांमोननिफ्राय गोबांथार अनसायनाय मोन्दों आरो गोबां फन कल्स मोन्दों कि बाथौनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय, ओमफ्राय बे धोरोमा मा एक्सुवेलि, बेखौ इंराजि बिजोङावहाय, इंराजि रावावहाय फरायनो लुबैनाय गोबां सुबुंफोरनि आङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोन्दों। स' बेफोरखौ नोजोर होनानै आङो आसा खालामदोंखि गोबांथार बिबाङैनो बे बिजाबनि गोनांथिया जागोन होननानै जोंनि गेजेराव। नोंथाङा जिहेथु मुलुगसोलोंसालिनि सासे बिबुंगिरि हाबा मावगासिनो दं, माबायदि सम दिहुननानै नोंथाङा बिजाब लिरनायनि हाबाफारिखौ मावफुंबोखो? जोबोद खस्थ'यैनो। दहाय आङो एसे सिगांसो बिबुंथि लाखिलांदोंमोन जेन' 2019 मायथाइनिफ्रायनो आङो नाजायै नाजायै बे बिजाबखौ गोबां फिल्ड सार्भे खालामबाय, गोबां बिजाबबो फरायबाय। बेफोरनि गेजेराव आङो नै दिनैहाय 2024 मायथाइयावहाय बे बिजाबखौ महर होनो हादों। माने गोलावथार सम आंनोबो नांदोंमोन। स' बे आरो गोबांथार खस्थ'। खस्थ' दङ, गोबांथार फिल्ड सार्भे खालामनायाव गोबांथार सम नांदों। बेयाव आङो आंनि न'खरनि आंगो बिमा बिफा जायनाखि आंजोंहाय थांफानानै फिल्ड सार्भेयावहाय थांफानानै गोबांथार मदद खालामबोदों, बेनि थाखाय आङो बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावहरो। Thank you. Thank you. ओनसोलनि सासे बिबुंगिरि हाबा मावबाय थानाय बारदिसिरा नार्जारि बिथांनि सुजुनानै दिहुननाय दिनै बाथौ धोरोमजों सोमोन्दो थानाय "Understanding Bathou: The Religion of Bodos" गांसे बिजाब आरो दोंसे खन्थाइ बिजाब, बेयाव नोंथाङा बेखेवफैदों, हाबाफारियाव बाहागो लादों। बे समाव मा फोरमायगोन? गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आं दिनैनि नैबे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो मावथि सांग्रां लोगो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायथिनाय आरो साबायखरखौ बावग्रोबाय। आं बुंगोन जे बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं खोब गावखौनो गाव देरगानाय मोनदों, प्राउड खालामदों आं। मानोना डक्टर बारदैसिला नार्जारिया बे खम समनि गेजेराव आरो बे उन्दै बैसोआव दिनै जे बाथौ धोरोमनि जिथु rich and ritual, tradition, culture, जोंनि जि फुजिनाय खुलुमनायनि खान्थिफोर, बेखौ लानानै बाथौ धोरोमखौ जे फोजौनायाव, फेहेरनायाव, फोगोमनायाव, लिटारेरि बिथिङाव, थुनलाइयारि बिथिङाव जे एथ' गिदिर अबदान होनो हागोन, बे समाव आं बेखौ सानाखैमोन। बेखौ मिथिनानै दाखालिनिफ्रायनो जोंहा नायस्रां औवारि बिथां बुंहरनायनिफ्रायनो आंनि गोसोआव एसे रंजानाय आरो मोजां मोननाय, बे मोननै जिनिसा थाबाय थादों। मानोना बारदिसिला नार्जारिनि आखाइनि बिलिरनायाव जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे आगानसे, थारमाने वान स्टेप बारायनाय, बे हाबाफारिया खोब बाख्नायथाव आरो गोजोनथाव। आरो बे मोनसे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि साफ्रोमबो सानसुमै लिरगिरि आरो फरायगिरि आरो धोरोमनि फारसे मिथिनो संदाननो नाजाग्रा बिथांमोननि थाखाय गिदिर मोनसे धोन, जाय धोननि गेजेरजों जोंनि इयुन जेनेरेसनखौ जोङो फोरोंलांनो हानायाव, मिथिहोलांनो हानायाव आरो धोरोमनि आसार खान्थिफोरखौ बेनोबो दोननानै इसोरजों गावखौ बोरैहाय जों संजग खालामनो हायो, फोनांजाबनो हायो, बेखौ फोथायहोनो हानायाव, इयुन जेनेरेसनखौ फोथायहोनो हानायाव मोनसे गिदिर अस्त्र, मोनसे हाथियार जे जों मोनबाय, मोनसे गंसे मोनसे हाथियार जों मोनबाय, बे जोंनि थाखाय खोब देरगाथाव। बेखायनो आं बुंगोन, दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आरो बे बिजाबखौ बेखेवनो मोननानै आं ओरैबायदि साननानै लादों जे आं बिबानाव थानानै जि जिनिसखौ हास्थायबाय थादों, बे हास्थायबाय थानाय हाबाफारिया दिनै मोनसे जाफुंबाय, जे आं जेखौ लुबैदों, जे जों खुगाजों बुंग्रा, आखाइजों लिरनो रोङा, आखाइया जोंना सौहैया, बेखायनो खुगाजोंल' जों लेक्सार होयो, खुगाजोंल' जों बुङो। जायफ्रा आखाइजों खामानि मावनो हायो, बे मावग्रा मानसिखौबो जोंनो नांगौ। खुगाजोंल'खौ नङा, बे आखाइजोंबो मावग्रा मानसिया जे जों मोनबाय, दिनै जों ओंखारहोनो हाबाय। बे ओंखारहोनो हानाया जोंनि आफादनिबो मोनसे खोब देरगाथाव आरो सासे जों आखाइजों मावनो हाग्रा सासे मानसि, जों जे सासे आइजोखौ मोननो हाबाय जोंनि फिसाफोरनि गेजेराव, बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर सम्पति आरो बेसेबांबा गिदिर देरगाथाव। बेखायनो आं सानो, बे बारदिसिला नार्जारि, डक्टर बारदिसिला नार्जारि बिथांनि सुजुनायाव जे मा होनो "Understanding Bathou: The Religion of the Bodos", बे बिजाबा निस्सय खालि जोंनि बाथौ धोरोमखौ फोथायग्रा, बाथौ धोरोमखौ मिथिनो नाजाग्रा बा इसोर फोथायग्रानि थाखायल' नङा। आं दहायनो मोनसे खोथाखौ बुंदों, बे बिजाबा सारा मुलुगाव थानाय जायफोरा धोरोम फोथायारि, इसोर फोथायारि, सिबियारिफोर दं, आं नास्तिक मानसिनि साइडखौ बुङाखिसै, जायफ्रा धोरोमखौ फोथायग्रा, इसोरखौ फोथायग्रा, बे फोथायग्रा मोनफ्रोमबो every branches of the religion, मोनफ्रोमबो धोरोमनि माबाफ्रा, सिबियारिफ्रा बेखौ फरायनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै गुवारै, गेबेङै आरो प्रेक्टिकेलि मिथिनो हानायनि मोनसे बिजाब। आरो बे बिजाबनि गेजेरजोंनो जोङो बाथौ धोरोमखौ आगानसे बारायहोनो हानाय, बे बिथिङाव जों बुंनो हायो। जासिगोन दे। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारा। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार तितागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलायगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE NEET आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 600034999 7 एबा 76380 08149 एबा 600349437 1आव फोनांजाब खालामदो।